लोगोसे दिनै बे समाव जोङो सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों गासै मोनबा दखराया दिनैनि बे समाव जोङो जोंनि गासै हाबाफारिजों लोगोसे जोंनि जि बिबान बेखौ जोङो दिनैनिफ्राय जोङो गासैखौबो फोजोबसिगोन होननानै जों थांखि लादों। लोगोसे दिनै जोङो बे समाव रिजाइनेसन होनाय हाबाफारिखौ जों लाबाय। लोगोसे जोंनि बे गासै मोनबा आनसलिकआ दिनैनि बे समाव जों जिल्ला आफादजों लोगोसे मिरु आफादनिसिम जोङो रिजाइनेसन लेटारखौ दैथायहरनो थांखि लानाय जाबाय। गोजोन्थों। आच्छा, नोंथांमोना जिहेतु रेजिगनेसन होगोन, रेजिगनेसन होनानै नोंथांमोना मा मावनो सानदों? दिनैनि बे समाव जोङो रायजोआ जिखौ लुगैयो, रायजोनि गेजेरजों जा मोजां मोनसे बिजिरनाय जायो, रायजोनि जाय लुबैनाय हास्थायनाय, जों बेजों लोगोसे थांफानानै रायजोनि हाबाफारिखौ जों आखायाव बोजबनानै लागोन। आच्छा नोंथांमोननि इउबिपिआव सनितपुर डिस्ट्रिक्टआव सिगांबो खनसे बेफोरबायदिनो दा जानाय बायदि सिगांबो खनसे जानानै थांबाय, बिनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो सानो? सनमान गोनां रादागिरि, जे जोंनि सनितपुर जिल्लायाव इउबिपिअनि दैदेनगिरि सिगाङाव जोंहा दंमोन आफादगिरि लन्डन स्वर्गियारि आरो नेहाथारिया ब्रजेन मोसाहारिमोन। बिथांमोनखौबो सेन्ट्रेल आफादा बा मिरु गौथुमा जेबो बिथांमोननि गाज्रि जाहोनखौ नुवालासैनो आनसलिक वाइसआवबो साफ्रोमनोबो सुबुंनो जनायालासैनो बिथांमोना गोसोबायदि बिथांमोनखौ बिबाननिफ्राय एंग्लाय होदों। एंग्लाय होनानै गोदानै आरो एंग्लाय होजाफिननाय बिथां सम्बारु मोसाहारि बिथांखौनो गोदानै सायख'नानै लादोंमोन। लानायनि उनाव दिनै गावनि जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजा दुखिया रायजोफोरखौ अननानै जिथु जोंनि बर'नि गेजेराव फैबाय थानाय अट'नमास काउन्सिल बिनि सोमोन्दै रायजो राजाखौ गुवारै फोरमायना बुजायनानै जाबायदि खौसेथियाव लाबोदोंमोन, बेफोरबायदि हाबाफारि मावबाय थानायखौ नुनानै दाना बिथांमोना माखासे बिथांखौ सम्बारु मोसाहारिखौ गाज्रि बांसिनै खामानि मावदों होननानै दिनै बिथांमोनखौ बिबाननिफ्राय एंग्लाय होदों होननानै जों खोनानो मोन्दों। बेनिखायनो जों दिनै गासिबो ज' खौसे जानानै मोनबा आनसलिकजों आफादगिरि नेहाथारि बयबो मोनसे थि थांखि लानानै जों बिबानखौ एंग्लायनाय जाबाय। बेखिनियानोसै। खुलुमबाय, आङो थेलामारा आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि नेहाथारि गपाल बर'। आङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बिबानगिरिमोनखौ मोनसे खावलायो, जोंनि जिथु सनितपुर जिल्लानि मोनसे बेले बेजेखौ नुबाय थादों। साथाम बिबानगिरिखौ बिबाननिफ्राय बुख्लायबाय। बे साथाम बिबानगिरिखौल' नङा, माने सनितपुर जिल्ला आफादखौनो सेफायनानै गुदानाव दाफिननांगौ होननानै आं मिरु खौसेथि बर' सुबुं आफादखौ खावलायो। आरो जुदि बे जायाबा आं थेलामारा दखरानि जि मोनसे गिदिर बिबान रुजुनानै दङ, बे गिदिर बिबाननिफ्राय आं जिरायनानै थागोन होननानै आं मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बिबानगिरिमोनखौ फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो नोंथांमोननि रादाब बुथुमगिरिफोरनिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोनाय थाबाय। बे समाव जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै दिनैनि बे समाव जोङो दुखु फोरमायग्रोनांगोन। जोंनि थांनाय 23 अक्ट' 2020 खालार खालि मिरु आफादा खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु आफादा सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि साथाम बिबानगिरिफोरखौ खुनु जेबो थि मोनसे जाहोन गैयाजासे लोगोसे जोंनि सनितपुर जिल्ला दखराफोरनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दखराफोरनिफ्राय जेबो कनसेन्ट लायालासे मिरु आफादनिफ्राय बोख्लायनाय हाबाफारिखौ जों बे प्रेस मिटनि गेजेरजों दुखु फोरमायो। लोगोसे जोङो बे समाव बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानो जे मोनसे आफादनि बिबानखौ बोख्लायनायनि सिगां बे आफादनि सनितपुर जिल्ला आफादनि जि बिबानखौ बोख्लायबाय, बिबानगिरिफोरखौ बोख्लायबाय, बेवहाय जोंहा सनितपुर जिल्लानि आनसलिक हिसाबै जोंहा माखासे बाथ्राफोर बुंनांगौ दङमोन। लोगोसे जोङो बेफोरखौ सावरायनो गोनां दंमोन, नाथाय बेफोर बाथ्राफोरखौ सावरायाजासे जोंनि सानैसो सोरबा दुथां दैदेनगिरिफोरा गावसोरनि स्वार्थखौ लानानै बिथांमोना दिनै माखासे एरसन एब्र'नि गेजेरजों बिथांमोना बिबाननिफ्राय बोख्लायहोलायनाय जाथायफोरखौ जाहोदों।
जों बेफोरखौ जोंनि दिनैनि बे समाव जों जोबोर गाज्रि गोसोजों खुद्रिदों। बेबायदि हाबाफारिया जानो मोनामोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव। दिनै बे समाव जोङो खौसेथि होनना बुङोब्ला खौसेथिनि मान मर्यादा, खौसेथि बर' सुबुं आफादनि मान मर्यादाखौ बिथांमोना लाखिनो हायाखिसै। बेनिखायनो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो दिनैनि बे समाव बिबान एंगारलायनाय बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाथायखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोबोर दुखु फोरमायनायखौ होयो।